Debbarma Bosong ni Malaima Panda जों आरो Baijal Bari आरो माथा खालामनानै होनाय जों हावाइ खालामो ओमफ्राय जों नुखा 19 जानुवारि आदिनो दिनै कगबरक दिवस गाम बागैनो मिनिस्टार बरमग्रां मिनिस्टार बा अफिशियल बर जखनो आदिनो एंगेजमेंट होनाय आबागैनो जों आबनोबोनो जों आबो टाइम टेबल दं इसिसा जों अर्डार खायगा जों आबो सलायखा आबो खलाय 10 टाव खलायो जों आबो जों दुइटा मिटिं नायसिनाय दिनै program दुइटान जिबि चेंनाय एस program tentative program schedule অনুযায়ী आबो दुइटा হইতে সাইডিং 7টা পর্যন্ত কন্টিনিউ হলাই आमागैनो जों आरोबाव दाबो हायनाय जों आजिबो जों साख्लायखा दाबो आं कमिटि नङै Debbarma Bosong नङै आं जतनहाय आपिल खायो कय हरो अक्रा चलाय जतन जों फैनाय आरो मानजा फैनाय 11 तारिखआव अब त्रिपुरा हाव पहिला अमतै चेंलायमानि जों मालायलायमानि दाव अद फारो पाल खाय जों त्रिपुरा हाव जे खनाय दंनाय अ मिडियानि बिसिं दिखलाय जतन आं कय हरो फाइलिदि जों बुथुमलायनाय आदिनो program नाय फेलिसिटेट खालायनाय बरम खायजानाय जों जोंनि अक्रा रंनो जोंनि गोसाम हाबारो सामुं थांनाय रंनो अफिशियल रंनो जे अमतै साहित्यिक रक अमतै राइटार्स रक शिल्पी रंनो जों बरम खायनाय आब्रो ताइतिनि कालचारेल प्रोग्राम नाय मोसामुं तंनाय रोजाबमुं तंनाय खाथुं खाजा खालायनाय जों प्रोग्राम खायनाय थांथों जोंनि बिसिम हामदोंमा खायदोंमा आबथाय कुप्लुं सुबाग जानान बागै आसुनो जतन हामबाय आबनो जि साख्लाय सर गोबां मा बर'राव सावै दं नामा जों थांनाय प्रेस मिटिं साकाजाव नन पलिटिकल नन रिलिजियस जों तीन त्रिपुरा हाव पलिटिक्स खायना बागै आदं र कतर कथा आदं र काहाम काहाम आदं र दिनै जोंनि 70 बोसोर सिगांनि जोंनि चेंलायमानि जों बा था कतर बाय फोरोंलायमान बिसिं दिखलाय दावबो दं जो सामुं तां तंनाय र बरं लाइफ लस सेक्रिफाइस खाय दावबो खलाय तंनाय दाव जो मन्त्रि सभा तंनाय एमएलए तंनाय पलिटिक्स तंनाय बर खाबाय खय खाय दं बरं न खाय बं आदा ताइ जों अमति खाय तेकिसा पलिटिक्स खाय आबो नागिया जों खायता म दं अ सोसाइटी अ आदं जे नांगुम जे जायगायाव पलिटिकली बा गभर्नमेंट सिस्टेम जों खायमाया बा खायन खानि टाइम अफ सोसाइटी सहयोगिता नांगौ आ जायगायाव आगे बसुं गोसा তিনি যে সিরাই সিকুরুম সাইকুরুম বড় যাতে সোসাইটিও রিটার্ন দিনাन बागै सोसाइटीआव अब जाबर कन्ट्रिबिउट खाना बागैसे तिनि अब तिनि नाहरमु जाते सोसाइटीआव हामजामा खबरुङै वालायलाया उङै जों सोसाइटीआव जाते काहामलाव ताव बुसकाव काहाम काहाम कतर कतर बा बुसकाव तिनि ताव आईटी जों सागा दिनब दा वर्ल्ड वाइड अब वर्ल्ड ताव चिगाव नोंथांगा तंताव वर्ल्ड खुलुगा हनो होल वर्ल्ड जों बे आबरो जों बुसकाव जों सिक्लार जों सरायदा भविष्य ब्यां टिंनाय बनो जों सुबा सुजोंबाय हेल्प खाना बागै सोसाइटीआव डेभलप खाना बागै आउन सिन हाम जों आदिनो फायदि जों आरो सारायलायनाय आदिनो जों आबनो ताइकसा जों सुबाय जों खोनालायनाय ओंखाय जतन खबरखरो जों फायलिना बागै ताबुसा पन्त सिन थाने कन्फर्मेशन मासुया कस खातुमै दङ जों गभर्नर जिष्णु देबबर्मा सफैनाय मन्त्री जोंनि विकास देबबर्मा ट्राइबल मिनिस्टार फैनाय आफा कन्फर्मेशन मोनखा अनिबेश देबबर्मा फरेस्ट मिनिस्टार बो फैनाय आफा कन्फर्मेशन मोनखा विश्वकितु देबबर्मा बो फैनाय ताइ जत एमएलए र Debbarma Bosongनि ताइ जत एमडीसी र Debbarma Bosongनि ताबरे इएम र एक्जिक्युटिभ मेम्बार टिडिएडीसी नि बर ता चेयारमैन टिडिएडीसी नि बर सफैनाय ताइ जे आगनि मुख्यमन्त्री जोंनि मन्त्री गोजाम दशरथ देव बिनि बहुत रिजा बिनि फेमिलि बर फैनाय बिनि फेलिसिटेशन नाम बागै आगनि जे स्पीकर सुदन देबबर्मा बिनि बसाला फैनाय ताइ आमनिखिनो ताइबो जे आगनि मन्त्री गोजाम र आं जे सागा अफिशियल्स र थाइ अफिशियल्स र ताइ बरमग्रां जे साहित्यिक र नन्दकुमार देबबर्मा बर बर र जों बाननाय बर फैनाय अब सर अब गई भूल धारणा आं प्रथम सानाय भूल धारणा ताबो जत बसंग जत जे ताबो आलदा दखान बर जों नुक दङ बर त्रिपुरा हाव जों जेहेतु मेजरिटी सुनो नाहरै दङ जों जदि काहामकाय हिमिया हंकाय जों काहामकाय जन नायथुया हंकाय चिनि नुखुंनाव जदि काहामकाय चाबजै हंकाय बुइनि आनि थांताम सुरनाय हंकाय जों जदि मेजरिटी जों जेहेतु अब बाय बारसु अफ दा चिनि मेजरिटी जों त्रिपुरा हाव दायित्व गोबां दङ किन्तु दायित्व सोंनाङा नाजागि हंकाय जों आजे आलदा दखारो बरं आफु सागा बुं काहाम काहाम अनेक सामुं दङ खाय दङ आबर जों सुरनाय बुं थाङो चिनि काहामनाव बुं सुरनाय ओंखाय जों आमति खना जों
जोंनि समाजनो जोंनि ससाइटिनो जोंनि बसंनो तरिना लौनिया नांनाय सारपा बायथागो हंगाय आसुनो फायदि जों हामजामा बागलायनाय जोंनि बिसिङाव खायरमाजों बागलायनाय नाकारमा सुरलायनायजों जोंनि बिसिङाव जोंनि फेमिलिआव जोंनि आरिमुआव नखुनु खुङो जाहाथे जों गोथार गाहाम ससाइटि जों डेभेलप खालामो